थांनाय 19 जानुवारियाव मा जादोंमोन क'क्राझार कारिगाव खाथियाव जे जाबाय मोनसे माने आनएक्सपेक्टेबल मोनसे घटना जाबाय आरो बे घटनायाव जोंनि बर' हारिनिफ्राय सासे गोमालांबाय आरो बेबादि एक्सिडेन्टआवबो सुनिल मुर्मुआबो जिउआ गोमालांबाय। बे दुर्घटनाखौ जों गनायनो हादों आरो बेबादि घटनाफोर जाहाथे पुनर जाया बेखौ जोङो आसाम सानथालि साहित्य सभानिफ्राय आर'ज होदों जोङो। आरो जों खोनानाय मथे रिलिफ केम्पआव मानसिफोरा थादों बेखौ जाहाथे सरकारा बेबस्था लानानै मोनसे मज परिबेस लाबोनो हायो बेखौबो जोङो खावलायदों सरकारनि। आरो जोंनि सानथालि साहित्य सभा भवन आरो डिस्ट्रिक्ट सानथालि साहित्य सभाखौ सोरबा दुष्कृतिकारिफोरा नस्थ' खालामदों बेखौ जाहाथे रिबिल्ड खालामनो हायो बेखौ जोङो खावलायो बा अनुरद खालामदों। आरो जायफोरा हस्पिटालाव दङ दाबो जों खोनानाय मथे बिसोरबो जाहाथे दे केन रिगेइन देयार हेल्थ बेखौ जोङो आसा खालामदों। आं इसोरनि खाथियाव बिदों जाहाथे बे ओनसोलाव नङा जोंनि बिटिसि गथाय ओनसोलाव बे जे सान्थि दङ बे सान्थिया बहाल थाथों। इसोरा जोंखौ गासैखौबो बर होथों बेखौनो जोङो माने पाब्लिकफोरखौ एपिल होबाय। धन्यबाद। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600083286000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।